Hello, hello, guys, everyone. Please comment me, comment. Good. Uh, on the okay, okay. Con hello, hello.
Hello, hello. Gangster Mosul Kam. Hi, hi. Jina Madu bro फैबाय ना गुड मर्निं ब्र ना गुड मर्निं मधु बोरै खबर सबरा खोन्थाहरदो दे मधु गोदान भिडिअ लाबोखै नामा गेंस्टार हेल' हेल' अनामिका दासो नुजाफैदों आरोना अन दाना अनामिकाया आंनिबो थाथारलालै मधुआ मा होनखो मोजां नङालै होनदों आरोना मानो ब्र जोंना मेक्सेल फैबाय आरोना गुड मर्निं ब्र होनदों आरोना गुड मर्निं ओमफ्राय मसुलकाम गासैखौबो आरोना एभ्रिवान गासै मसुलकाम मा खालामदों बोरै खबर सबर खोन्थाहरदो दे मेक्सेल दा सिखारदों नामा साहा लोंना लागै ब्रेकफास्ट जायाखै ओमफ्राय जोंना मधुजिया माखो रावबो नायला भिडिअफोरखौनो होनदों आरोना ओइ आं नायो माथो मधुजि ओमफ्राय एसे दामि दामि भिडिअ बानायदोलै मधु कमेन्ट खालामदो कमेन्ट सोर सोर दङ जोंना मधुआ मिनि हरबाय आरोना मेक्सेला मा होनखो सिखाराखैनो बिसिनायावनो होनदों एकदम हिनजावजों बुजांलै नोङो ओमफ्राय मा जागोन मा जादों ब्र दाना मा जादों माबा मा होनना बुङो बेखौ पप जादों आङो पप हेल' अनामिकानो जोंना मेक्सेला ओमफ्राय अनामिकाया अन आरोना दाना मेक्सेला सिख्लाफोरजोंल' गोदै गोदै रायलायथारोलै माथो जों सेंग्राफोरखौ नायसनथारला मेक्सेल ब्र मधुजि एलबि होथारला माथो माबोरै दे सोर सोर दं कमेन्ट खालामदो दसेनो लाजिलाय लांबाय आं कमेन्ट होननोबो जोंना अनामिका मा होनदों गुड मर्निं आगै मेक्सेल होनदों जोंना जगिता नार्जारिया आब'आ मा होनखो गुड मर्निं फंबाय होनदों आरोना गुड मर्निं जगिता आब' मा खालामदों फुंनि ब्रेकफास्ट जागोन जायाखै खोन्थाहरदो दे मेक्सेला मा होनखो सनजित गावसो साइलिजों गुलु गुलु रायलायबाय थायो होनदोंना आंलाय माला साइलिजों रायलायखो मेक्सेल आंनि एसएमएसखौनो साइलिया फरायाखै मैया माबायाव आसुरित साइलिया आंनि एसएमएसखौनो फरायलाब्रा मैया मेक्सेल माबोरैथाय
हेल' मा होनदों एफा होगोन होनदों खायनो आंबा प्लटसै साइलिनिफ्राय प्लटसै साइलिनिफ्राय लै साइला कमेन्ट नायाना माबा आंनिखौ कमेन्टखौनो फराया मानसिया माबोरैथाय हालासो अन थेंक इउ स माच मिस्टार ब्र ओमफ्राय सोर सोर दङ दे कमेन्ट खालामदो सोर सोर दङ कमेन्ट खालामदो अनदारना थेंक इउ अन थेंक इउ ओमफ्राय मेक्सेल ब्र खबर सबर माबोरै जेनेबा मेक्सेला WT बेसे जाखोब्रा मेक्सेल ब्र बेसेबां मोनसे खेनसे एलबि होगासिनो बेसेबां WT फैयो बोथोर फैजाना गुड मर्निं ब्र आङो अनलाइन साब 3 हरदेन आरोना आं माबा बोथोर आं न'आव गैयालै मबाइल गंसेयावसो दंमोन आइडिया र' बोथोर नोङो दा दाहाय नोङो माबायाव मा होनो अनामिकानि लेबियाव फैलाय हरो बे मबाइलाव दं आरोना मोननै आइडि दा फैलाय दा हरगोन आङो ओमफ्राय जोंना दि बसुमतारी फैदों अन थेंक इउ बोथोर अन थेंक इउ ओमफ्राय मन्दिरा मोसानाय गुड मर्निं दानो गुड मर्निं मेक्सला मांखो दि आगै गुड मर्निं दों बोथोरा मा होनदों दि बसुमतारी लोगो जानो दे लोगो जालाय लोगो जा मन्दिरा हेलौ होनदों आरोना जोंनानि हेलौ होनदों आरोना माबाया दि बसुमतारिया ओमफ्राय बोथोरा मा होनदों अन होनदों थेंक इउ बोथोर अके र' ब्लु हरनारा दे दिनो आङो ब्लु बाय बोथोरनोबो ब्लु होनसै बोथोरनोबो ब्लु बायलाय सोर सोर मेक्सेल दङ मन्दिरा दङ लोगो जालाय अनामिका दङ नै बेनिफ्राय बेनि उनाव
मन्दिरा मा होनखो हाय दादा नांदों आरोना बेनिफ्राय दिब बसुमतारा होनदों आदा मेक्सेल मर्निं होननानै गाबबाय मानो गाबनांगौ मोदै बुगार रोङा एथ' समायना गुफुर गावदां नों गाबबाबो बोरै जानांगौ संसारा बेरलायो माथो बोथोरा अके दाना आंजोंबो लोगो जादो सनाफोर होनना बुंदों आरोना लोगो जा अन थेंक इउ साहा लोंबाय ना लोङाखै आगै दारना साहा लोंनो लाखैनो आंजोंबो जयनिं जानो आरो नै मन्दिराजोंबो जयनिं जा मन्दिरानोबो ब्लु होबाय आङो मेक्सेल ब्रनोबो ब्लु होबाय दे लोगो जालाय अनामिकाजोंबो लोगो जा आं अनामिकानोबो ब्लु होबाय लोगोफोर दे लोगो जालाय एसे बर'जों बर'लै आंहाथ' साबानो खमायबाय थाग्रासो जाबाय दे आंखौ सापर्ट खालाम आंबो सापर्ट खालामफिनगोन गासैखौबो बेनिफ्राय मा होनना बुंखो जोंना अनामिकाया अन होनदों आरोना बेनिफ्राय जोंना मन्दिरा दे जयनिं वाइट मिडिया मन्दिरा नै जयनिं जालाय मेक्सेलजों जयनिं जा लोगोफोर सोर दङ प्लिज कमेन्ट जोंना बोथोरा मा बुंखो माबा माबि हरलाबायबाय आरोना ओमफ्राय जोंना माबाया अनामिकाया एकदम नाइस भेरि नाइस सना माबा वाइ टि डाब्लिउ माबा हरबाय आरोना कमेन्ट हरलाबायबाय आरोना लोगोफोर जोंना मा होनना बुंगोन फैदों ना माबायनि अनामिकाया ओमफ्राय मेक्सेल नोंजोंबो साब दंखायो मेक्सेल नोंजों साब दंखायो मन्दिराया जोंना दे लोगोफोर खालामलाय सोर दङ सोर दं दे कमेन्ट खालामदो नै जोंनाव अनामिका बाजैयासो कमेन्ट खालामखाबाय मा खालामदों अनामिका खोन्थादो दे अनामिका बिमा मा खालामदों नानि ओमफ्राय हामल'ग आ गया सार इउ लाइक दैट थेंक इउ सो माच बोथोराव होनदों आरोना ओमफ्राय मेक्सेला अके खालामदो सोर लाइक खालामो प्लिज लका बोथोरा मा मोनब्रै होननानै माबा हरबाय आरो मोजां
बोथोर साफ खालामबाय दे बे गोदोनि बोथोर साफ खालामबायनो जोंना दिप बसुमतारिया ओमफ्राय जोंना मेक्सेल मन्दिरा एक्सेल आंखौ साफ खालाम होनना साफ दोनना खालाम आगैनि दाना साफ खालामनांगौनो सोर दङ दे कमेन्ट खालामदो सोर लोगो गैया लोगो जादो दे अनामिका सोर लोगो गैया लोगो जादो दे गासिनो जोंना मा ओंख्रि जाखो होनो आरोना सोरखो होनखो दि बसुमतारिया ओमफ्राय थेंक इउ बसुमतारी लाइक दान्दाराव के मन्दिरायालाय माबाजों अनामिकाजों लोगो जाना गैया मन्दिराया अनामिकाजों लोगो जाना गैया जोंना दिया मानो गाबखो दि गाबनाङा दि गाबनो नाङा आदा मेक्सेल मा खालामदोंनो आदा मेक्सेल नायलायबाय आदा आंखौसो रावबो आदा होनला माथो सिख्लाफोरालाय आदा रावबो होनला आंखौ ओमफ्राय जोंना बि अके दाना हेलो एसामिस गर्ल्स हेलो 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 मद्दी एसामिस गर्ल इतना दिन की बात किधर मर गया था रे एसामिस गर्ल बेनिफ्राय कमेन्ट खालामदो कमेन्ट खालामदो एभ्रिवान कमेन्ट खालामदो ओमफ्राय जोंना नै नेक्स्ट जों बिसिनायावनो दङ आगै दिन आरोना बोथोरा लोगो जादों दा मन्दिरा लोगो जानांगौनो आसाम गर्ल्सआ गुड मर्निं गुड मर्निं आसाम गर्ल फ्रेंड हो जाओ एक दूसरे के साथ हाय आसाम गर्ल बोल रहा है हम लोग का मेक्सेल ने अनामिका ने बोला है दी बसुमतारी साबधान साबधान खालामबायनो दि बसुमतारी अनामिकाखौ साफ खालामहैदो दे बेग अनामिकाया नोंखौ साफ खालामबाय आसाम गर्ल हाय मेक्सेल कैसे हो होनदारना ओमफ्राय जोंना अनामिकाया नै माबा माबि हरलाजोब्बाय आरोना बि अफिसियेल लागै थांनोसै गाबोन जों मा हरबाय आरोना नै गुड आसाम गर्ल्स होनदों अनामिका आब' र' होनदों आरोना नै जोंना अके अनामिका आब'आ जोंना नै लाइक इमारजेन्सि हरला माबि हरलाजोब्बाय आरोना लोगोफोर मन्दिरा मा होनखो अनामिका आब' जों जयनिं दंखायो नायबाय थायो आं आब'नि भिडिअफोरखौ नायबाय थाखायो ओमफ्राय आसामिस गर्ल मा होनदों मुझे भी जयनिं करो होनदों जयनिं करो अनामिकाया मा होनदों आसामिस गर्ल्स हेलो होनदों आसामिस गर्ल अनामिका के साथ फ्रेंड जाओ ओमफ्राय इसके बाद अनामिका दे आंखौबो लोगो खालामदो आरोना जोंहा मेक्सेला कमेन्ट हेलो बसुमतारी सिस्टर बोल रहा है आसामिस गर्ल प्लीज ज्वाइनिंग मी विद लेफ्ट ऑन ब्लू ओके आसाम गर्ल्स आपको आसाम गर्ल्स में ब्लू दे दिया है आसाम गर्ल्स आप अनामिका आपको बुला रहा है अनामिका की साथ जाओ और देखो दी बसुमतारी मेक्सेल भी बुला रहा है मुझे ब्लू दे दिया आपको ब्लू दे दिया एक दूसरे के साथ बात करो परमानेंट लोगो अनामिका नट इम्पर्ट
कमेन्ट गाइस जोंना माबा मा होनना बुंगोन बोथोरा मा बुंखो बोथोरा आं मन्दिरा नोंखौ लोगो साब खालामबाय दा मन्दिरा नोंखौ लोगो खालामबाय जोंना बोथोरखौ बे गोदो बोथोर बे गोदो बेनिफ्राय जोंना मन्दिरा थेंक इउ बोथोर दादा बोथोरा अके नांदारना प्लीज कमेन्ट एवरीवन गाइस कमेंट कीजिए प्लीज कमेंट प्लीज कमेंट दीजिए इसके बाद जोंना बोथोरा अन बोथोरा अन ओमफ्राय अनामिकाया हमको आसाम गर्ल्स साबधान आसाम गर्ल्स आपको सावधान आगे बोला है आसाम गर्ल्स अनामिका को भी बैक कर दो मैक्सेल ब्रो ज्वाइनिंग कर लिया प्लीज ओके आसाम गर्ल्स सब कमेंट चेक एंड प्लीज बैक बोल रहा है और आप दोनों हो गया मतलब मैक्सेल ने भी आसाम गर्ल को सब किया और आसाम गर्ल भी मैक्सेल को सब किया अच्छा गुड और इसके बाद अनामिका को ओमफ्राय जोंना डी बसुमतारी अन थेंक इउ मा जाहैखो कमेन्ट मिनार ना मा जाहैखो कमेन्ट मिनदों बेनिफ्राय मैक्सेल ब्रो ज्वाइनिंग कर लिया है हाँ मैक्सेल ने भी आपको ज्वाइनिंग किया है बोला है आसाम गर्ल्स इसके बाद बोथोरा ऑन अनामिका ऑन डी ऑन और इसके बाद कौन है कमेंट डी भी ऑन लाइफ इन ऑन है थैंक यू सो मच और अनामिका भी ऑन है थैंक यू सो मच कौन है प्लीज कमेंट करो गाइस एवरीवन on हम लोग का अभी सुमित गेमर आ गया भाई थैंक यू बोल रहा है ऑन बोथोरा ऑन लाइफिन फैला किस डार्लिंग किसिं डार्लिंग हेलो भाई सक्रा सुमित के साथ जाओ साब मी दारना बोथोर अन बोथोरखौ साब खालामबाय आगै आं दारना सुमिता हेलो सुमित बोल रहा अनामिका ने अनामिका सुमित जी हेलो सुमित और इसके बाद बसुमतारी सिस्टर साब बैक दीजिए दारना बसुमतारी साब बैक दीजिए भाई आसाम गर्ल्स कमेंट किसी को सब करेगा ना कमेंट्स करके आओ आपको बैक देगा आयुष ने बोला है हाय आयुष देखो इतना अच्छा है फ्रेंड अभी नया गुड मॉर्निंग का नया फ्रेश है फ्रेंड जाओ बसुमतारी सिस्टर कमेंट कर देना प्लीज न्यू वीडियो डालना अनामिका ने आपको सब क्या है न्यू वीडियो में बोला था आसाम गर्ल्स एक बार चेक कर दो आबाद बारायनाय नङा माथो नोंना लोगो जा टाइम दंबा जोंना बसुमतारी बि आरोना ओमफ्राय माबाया होनदों गेबसुना आई एम ओनलि अन बिजि अके बेनिफ्राय जोंना बि अन गोजोन फुंबिलि सनजित बाइन्डार ना थामसाबा अके बा थामसाब गोजोन फुंबिलि मर्निं थामसाब बसुमतारी अन अनामिका ओमफ्राय जोंना थामसाबा लाइक डान थैंक यू एवरीवन गाइस थैंक यू किधर चला गया आप लोग ब्लू लेके किधर घूम गया रे दोस्तों एवरीवन गाइस
अनामिका ने बोला कमेंट बोला है गुड मॉर्निंग माय डियर गेप्सनदे ना गुड मॉर्निंग माय डियर गेप्सनदे आसाम गर्ल्स आदों हादों आसाम गर्ल्स अनामिका को सब कर दो अनामिका ने आपको सब कर दिया बोला था इसके बाद मैक्सल अब तो हो गया इसके बाद अनामिका ऑन ऑल फ्रेंड मुझे ज्वाइनिंग करो बोल रहा है ब्लू दे दो आयुष आयुष आपको ब्लू दे दिया है मैं ब्लू दे दिया है इसके बाद अनामिका ने बोला आयुष हेलो है अनामिका के साथ फ्रेंड हो जाओ आयुष देखो आपको बोल रहा है जोंना गेप्सन ब्र'आ खामानि मावबाय नामा गेप्सन ब्र' बेनिफ्राय जोंना मेक्सेल ब्र' सिखारगोना सिखाराखै मेक्सेल ब्र' बिसनानिफ्राय एसे खोन्थाहरदो मेक्सेल ब्र' अनामिकाया कमेन्ट राजा लिपिनायाबो अनदार ना ओमफ्राय कमेन्ट नावदों नै अनामिकाया लोगोफोर कमेन्ट नावदों जोंना मेक्सेला अनदार ना अके मेक्सेल अन थेंक यू आयुष किधर गया आ जाओ आयुष फ्रेंड हो जाओ अनामिका के साथ आयुष वो मेक्सेल भी है मेक्सेल के साथ फ्रेंड हो जाओ मंदिरा माबा जादों खोमा ने मंदिरा आयुष अनामिका के साथ फ्रेंड हो जाओ अनामिका आपको बुला रहा है बेनिफ्राय हम लोग का अनामिका जी सपोर्ट खालामदो होनना थामसाबा ओ थामसा ब्र' फ्रेंड जाओ इसके बाद ऑन थैंक यू बसुमतारी ने बोला भेरि नाइस बोथोरा बोथोर अनामिकाजों लोगो दंना गैया नोंलाय ओमफ्राय थामसाब सपोर्ट मी प्लीज बोल रहा देखो अनामिका ने थामसाब के साथ जाओ ओमफ्राय थामसाबा होनदों ओके थामसाब आपको अनामिका के साथ मा खालामदों आगै नामदों नै जोंना माबाया अनामिकाया ओमफ्राय ब्लू दे दिया है मैं आपको थामसाब देखो फ्रेंड हो जाओ बोथोरा अनामिकाजों लोगो दंना गैया अनामिकाजों लोगोखाने ना दङ बोथोरा लोगोखा होनदोंमोन नामा मैयानो दाख्लैनो बेनिफ्राय ब्लु दाना अनामिका मा ओंख्रि जाखो होनना दाना अनामिका मा ओंख्रि जाखोनो अनामिका मा ओंख्रि जाखोनो अनामिका खोन्थाहरदो ओमफ्राय जोंना बोथोरा अन खान्दाना अके ओमफ्राय अनामिकाया मा होनखो ओंख्रि गैया सना ओंख्रि गैयानो सना नो मेक्सेल ओंख्रि गैयानोलै मेक्सेल ब्र' अनामिकाया माहाजोन मानसिया बारा ओंख्रि जायालै मेक्सेल ब्र' माहाजोन बारा ओंख्रि जाया अनामिका जी ज्वाइनिंग करो नारना आयुष के साथ ज्वाइन हो जाओ अनामिका ऑन ओमफ्राय लेफिना भाई नारना ओके अनामिका ने ओके आयुष बोल रहा है इसके बाद ऑल डन अनामिका बोल रहा है ऑल डन बोल रहा है ऑल डन इसके बाद लाइफिनखौ गोसो थानोसै आं गोसो थोनोसै आं लाइफिनखौ गोसो थोनोसैनो मेक्सेला अनामिका जी कमेंट कर देना दाना थैंक यू थामसाब आपको थैंक यू बोला है अनामिका ने थैंक यू बोला है थामसाब आपको कौन कमेंट कीजिए कमेंट कीजिए जोंना बोथोरा दाना आं नायबायल' थानोसै दाना आयु मानो नायबाय थानांगौ मन्दिरा
नायबायल' थाबा बोरै जानांगौ दे कमेन्ट हरदो ओमफ्राय मन्दिरा खोन्थाहरदो। बोथोरा दिनै माबा माबि हरबाय जोंना नायबाय थांसिगोन आरोना ओमफ्राय थामसाब साबधान देखो थामसाब आपको अनामिका ने साबधान किया है अनामिका ने आपको साबधान किया है थामसाब और इसके बाद मन्दिरा मिनिबाय आरोना मन्दिरा मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे मा ओंख्रि जाखो मन्दिरा मा ओंख्रि जाखो मा ओंख्रि जाखो मा ओंख्रि जाखो गेप्सा होदों सम somebody joining with me okay okay अच्छा बोथोरा on इसके बाद बोलो कमेंट guys ओमफ्राय आदाया फेस देखायना एलबि होलायदों आरोना आं दाख्लै साननैसो होदोंमोन मन्दिरा ओंखायनो आंना मानसि फैबाखैना दिनै दे दाहाय फेस देखायनानै एलबि होगोन आं मन्दिरा खोनाबायना 5:30 फैबानो जाबाय लोगोफोरखौ सिख्ला लोगोफोरखौ समायनाफोरखौ लाना फैदै फेस देखायनानै एलबि होगोन आं दाहाय ओमफ्राय मुझे नहीं है क्या आरोना आयुष हेलो गुड मॉर्निंग बोलो आयुष क्या कर रहा है अनामिका ने क्या बोला आयुष सावधान आपका कमेंट ऑफ है बोल रहा है और आयुष आपको अनामिका ने सावधान किया है लेकिन आप क्यों कमेंट का ऑप्शन को बंद किया है आयुष कमेंट का ऑप्शन को क्यों बंद किया है आयुष अनामिका ने आपको सावधान किया है आयुष ब्रो इसके बाद कौन है कमेंट कीजिए लाइव इन ऑन अनामिका ने ऑन थैंक यू आना बुंखो मन्दिराया जाथ'वाखै आदा होनदारना मन्दिरा नोंनि सिख्ला लोगोफोरखौ लाना फैजोब्रा आंनि एलबियाव ज्रावनो ओमफ्राय कल अनामिका अन थैंक यू सो मच कमेंट गाइस कौन जोंना आंबो खामानि मावनोसै थेंक इउ रोजा साबायखर ब्र अके सोर दङ प्लिज कमेन्ट खालामदो एनिवान जोंना मा होनना बुंखो मन्दिरा अके होनना मिनिबाय आरोना दे मन्दिरा सिख्लाफोरखौ लाना फैजोब दै एकदमबारे ज्रावनो लाना फैजोब दै एकदमबारे खेंख्लें खांलां दावस्रि बाहा सोलायनाय बायदि लाना फै जोंना मेक्सेला मा होनखो सनजित नामदारा मा जाखो दे बुं मेक्सेल ब्र अन थेंक इउ इसके बाद थाथ' दसे दाना अके दे आसाम गर्ल्सआ मिनिबाय आरोना आसाम गर्ल्स हंस रहा है आसाम गर्ल्स किधर घूम के आया है बोलो आसाम गर्ल्स आसाम गर्ल मैं आज पास
4-5 बजे में ना लाइव मतलब फेशियल भी देगा। और आपका फ्रेंड लोग को लेके आओ, मतलब सुंदर सुंदर लड़के लोग लेके आओ, बोलो आज का मतलब मेरा फ्रेंड बहुत सुंदर है, क्यूट भी है, एलबी देने वाला है बोल के लेके आओ सभी को। आप मैं भी आपका एलबी में ऐसा ही लेके जाएगा, मेरा मुझे भी ऐसा सपोर्ट करेगा ना। जो पर्सन मेरा एलबी में दोस्त लेके आएगा ना मुझे सपोर्ट करने के लिए, मैं भी दोस्त लोग को लेके दूसरा एलबी में आप लोग को सपोर्ट करेगा। अनामिका अनन आसाम गर्ल्स ने क्यों हंस रहा है गर्ल्स? असम गर्ल्स बहुत सुंदर क्यूट नाम लिया आपने। कौन सा दिमाग यूज करके लिया रे, बहुत अच्छा नाम लिया असम गर्ल्स। इसके बाद नाम अनामिका अनन अनन डू यू हैव एनी अनन लाइफ ऑन? थैंक यू एवरीवन गाइस। कौन कौन है? गुमेन अनामिका हिन्दी हरलाबाय लोगोफोर। कमेन्ट गाइस। आंबो बारा टाइम माबाल'सो होनसै आङो, 10 मिनिट ओनली, और 10 मिनिट भी बंद करेगा। किधर चला गया रे आयुष लोग? मा नाम गोजोना? नंगौ नामा आदा नाब्रा? नंगौ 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 एकदमबारे सिख्लाफोरखौ ज्राव ज्राव, सेंग्राफोरबाबो सिख्लाफोरबाबो ज्राव ज्राव लाना फै आरोना। ओमफ्राय आंबो नोंसिनाव लाना थांफिनगोन मिथिबायना, आंबो नोंसिनाव गंथाम गंब्रै मबाइल दोनहैगोन आं नोंसोर एलबि होबा आरोना। माने गंथाम आंबो लोगोफोर लाना थांगोन माने। अनामिकाया जोंना अन हरलाबायबाय। 7 जनल' मानसि लाइक खालामबाय माथो। सोरबा लाइक खालामाखैबा लाइक खालामना होदो। कमेन्ट गाइस एभ्रिवान। 9 मिनिटल' होनसै दे आङो, 9 मिनिटल' होनसै। जिहेथु लागातार जानला मानला कमेन्ट खालामदो। नै अनामिकायाबो लागातार कमेन्ट खालामदो ना, अनामिकानि बायदि लागातार कमेन्ट खालामना होदो लोगोफोर। कमेन्ट कौन है? एनी अदर एवरीवन गाइस कमेंट करो। ओनली 9 मिनट में रहेगा, इसके बाद एलबी बंद करेगा। 9 मिनट तो थोड़ा सपोर्ट कर दो मुझे गाइस लोग। 9 मिनट के लिए सपोर्ट में, 9 मिनट, 9 मिनट सपोर्ट, 9 मिनट सपोर्ट। अनामिका सपोर्ट कर रहा है। ऑन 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 अनामिका लाइफ एंड वी ऑन। सोर दङ कमेन्ट खालामदो। ऑन थैंक यू।
थेंक इउ सो माच अनामिका थेंक इउ बसुमतारी अनामिका थेंक इउ बेनिफ्राय जोंना मन्दिरायाव थांखो मन्दिरा मोनाव थांखो दा साब्रै दङ ना सोर दङ साब्रै दे कमेन्ट खालामलाय साब्रै सोर दङ साब्रै सोर दङ कमेन्ट खालामदो साब्रै सोर दङ कमेन्ट खालाम साब्रै सोर दङ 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 कमेन्ट खालामदो मानो मुद खालामबाय थायो आदा आन्दारना नोंसोर कमेन्ट खालामाबा आं सिरि थायो माने माखौ फरायनो गासा कमेन्ट खालामाबा खान्द' मुद खालामनांगो माखौ फरायनो आरोना कमेन्टआनो फैयाखै दानो कमेन्ट खालामदे मन्दिरा मा खबर खोन्थाहरदो दे होमबालाय मन्दिरा फुंनि ब्रेकफास्ट जानजायाखै अनामिकायाथ' अनल' होबाय ओमफ्राय दे खोन्थाहरदो थामसाबनायाव थेंक इउ सो माच थामसाब्र' अन डाइरेक्टलि गोजोन फुंबिलि होनदों आरडिया अके गोजोन फुंबिलि थेंक इउ सो माच वेलकाम आरडि वेलकाम अनामिका अन थेंक इउ खबरफोरा मोजांथ' आदा नोंहालाय दा आंनाबो खबरा बिदिनो मोजां दङ बेनिफ्राय इसके बाद आरडिया लाइक दानदो थेंक इउ सो माच अनामिका अनन जाखांबाय दहायनो आरो आयु दहायनो जाखांबाय आरो ना माजों जाखो खोन्थाहरदो दे माजों जाखो माजों जाखो एस अनामिकाया अन सुपार कमेन्ट खालामबाय दे अनामिकाया एक्सेलेन्ट कमेन्ट खालामगासिनो जोंना अनामिका बाजैया जोंना आरडिया मा मन्दिरा गुड मर्निं दों दे मन्दिरा नोङो गुड मर्निं दों आरडिया दे कमेन्ट खालामदो गासिबो आलु भाजाजों जाबाय आरोना आलु भाजा गोथाव जोंहा मोनजाथ'वाखैलै नै मोनजाथ'वाखै एलबि दोननानै जानोसै ओमफ्राय आपका लैंग्वेज से हमारा लैंग्वेज बहुत मिलता है हाँ थम्स अप आप लोग का भाषा और हम लोग का लैंग्वेज मतलब सेम जैसा लगता है ना सेम ही है मतलब हम लोग सेम ही ना हम लोग सेम ही लगता है आई एम शॉक संजीत भाई आई एम थम्स अप बोलो अभी क्या कर रहा है सुबह का ब्रेकफास्ट खाया कि नहीं खाया थम्स अप बोलो थम्स अप सुबह का ब्रेकफास्ट हुआ कि नहीं हुआ आपका बोलो ओमफ्राय मन्दिरा ने मा होनखो आरडि मर्निं टु इउ दाना टु इउ अनामिका अन देखो थम्स अप ब्रो मेरा एलबी में साइली लोग आता है नहीं मेरा एलबी में फिर भी मैं जाता हूँ साइली का एलबी में यार इसके बाद बहाबा थायो नामा आदाया दाना आं बहाबा थाया आं न'आव थायो ओमफ्राय आं न'आव थायो आरोना आं न'आव थायो थानायालाय बहाबा थांगोनसो र' लाब रायलाबायदो मन्दिरा दे जोंना अननानै इसके बाद जोंना अनामिकाया अनन अभी लिच्चा की साथ हो मैं डरना अभी लिच्चा की साथ हो ओ लिच्चा की साथ अच्छा लिच्चा आपका गर्लफ्रेंड है क्या थम्स अप जोंना थम्स अप गुड मॉर्निंग बोल रहा थम्स अप को गुड मॉर्निंग बोल रहा है आरडी ने गुड मॉर्निंग आरडी बोला है इसके बाद आना गोजोन फुंबिलि होनदों आनानि अनामिका गोजोन फुंबिलि होनदों आरोना अनामिका
ओमफ्राय जोंना अनामिकाया मा होनना बुंदों अन अनामिकाया मा होनदों माबाया जोंना थामसा मा होनदों हाँ संजित भाई मेरा गर्लफ्रेंड है अच्छा आपके गर्लफ्रेंड अनामिकाना मा बुंखो आरडि मर्निं आगै सना होनना बुंदों आरोना नै आरडि मर्निं आगै सनानो ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ जोंना लेफेना अन थेंक इउ उराय होबाय दा थेंक इउ सो माच थेंक इउ लाभ उरायनायनि थाखाय थेंक इउ लाभ उरायनायनि थाखाय थेंक इउ थेंक इउ लाभ उरायनायनि थाखाय थेंक इउ सो माच कमेन्ट खालामदो दे एभ्रिवान गाइस 6 जन गाहाम दङ आं एलबि दोननोसै नामा लोगोफोर रावबो कमेन्ट खालामा माथो मैं एलबी बंद करेगा दोस्तों एवरीवन कौन है प्लीज कमेंट करो मैं एलबी बंद करता हूँ आप लोग कमेंट नहीं कर रहा है मन्दिरा जि जयनिं खालामदो दार मन्दिरा जयनिं खालामनांगौनो नै थामसाबखौ न'नदारना आं एलबि दोननोसै नामा आरदिमोन खोन्थाहरदो दे आं एलबि दोननांगौ ना मानांगौ बाय बाय दारना अके अके खामानि दं नामा ब्र खामानिथ' जेबो गैयालै ब्र खामानि जेबो गैया ब्र खामानिथ' जेबो गैयालै दायो ब्र ओमफ्राय माने कमेन्ट हराबा माने थानो बायो आरोना गोदाव सोराव जायो नालाय साबा दङ कमेन्ट खालामबा जायोमोन साबायाव सोर सोर दङ ओमफ्राय जोंना मा होनखो जेसि नार्जारि जेसि नार्जारि मतलब थम्स अप हेलो थम्स अप आपको हेलो बोल रहा है ओके संजीत भाई खाना है अच्छा अच्छा हाँ खाना खा लो ओके थैंक यू सो मच थम्स अप ब्रो मुझे इतना सपोर्ट किया है आपने थैंक यू थम्स अप और आशा करता हूँ मैं थम्स अप आपको शाम को 5 बजे में 5:30 बजे आके और मुझे सपोर्ट करेगा थैंक यू थम्स अप ज्वाइनिंग जाबाय थम्स अप आपको ज्वाइनिंग किया था देखो मंदिर ने और मंदिर को बैक कर दो थम्स अप और थम्स अप जी थम्स अप जी ओ थम्स अप जी ला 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 आं औङा सन्जय भाई आंगा संजय भाई आंगा मा आंगा जाखोलै थम्स अप क्या आंगा हो गया थम्स अप ओके ने थम्स अप ओमफ्राय अन माबाया थम्स अप इउ अल्सो टु जेसि नार्जारि सं दारना जेसि नार्जारिनि सं आरो येस ब्र दारना इसके बाद कमेन्ट मा जाखो सना अंकि जिउ नांबोनायाव नामिकाया जेबो जायाखै एलबि दोननो सानबायमोन आङो जेबो जायाखै एलबि दोननो सानबायमोन लोगोफोर अन
अन थेंक इउ ब्लू ना ब्र आरडि सोमोन आरडि ब्र होमबाबो ब्लु बाय आं दे आरडि ब्रनो आरडि ब्लु होबाय नोंनो अनन दाना थेंक इउ आरडि मैया नोंनियाव थांदोंमोन थांनायालाय दसे ओमफ्राय उन्दुनो ओंखारबायलै मेगना जाला सानाव सानसे खामानि जायोना हन' मेंद्राय थारोबाला मोनायाव आरडि ब्र बेलासियाव देन थागोन आं आरडि आरो सम मोनसे ओरैबायदि जानो हायोलै आरडि ब्र ओरैबायदि गासिबो एलबि होनो हायो सोर सासेनाव थांनो जानो हायोबाला बेनाव थांबा बेबो मोनसा बेनाव थांबा बेबो जालायलाङो सम मोनसे ओमफ्राय जोंना आरडि अनामिकाया कमेन्ट हर जाबायमोन ना ब्र दाना हर जाबायमोन ना ब्र ना ओमफ्राय अनामिकाया कमेन्ट आरडिया अन साथामल'सै माथो दे जोंना मन्दिरा थांखो ना माखो मन्दिराव थांबायदां खोन्थालांबा जायोमोन सोर सोर थांखो मन्दिरा हेलौ मन्दिरा दंना गैला दे खोन्थाहरदो हर जाखाबायमोन आं एलबिसो मन्दिरा आगैया थांबाय नामा दा थांखो ना माखोथाय मिथिया ओमफ्राय अनामिका अन ओमफ्राय आरडिया अन थेंक इउ स' माच आरडि हार्दबाय ओमफ्राय लाबोरायबाय थेंक इउ स' माच अनामिकाया अन बेनिफ्राय जोंना साबा दं आरोना साबा सोर सोर दा कमेन्ट खालामनाय जायोमोन हेलौ अन लाभ उरायबाय होनदो थेंक इउ स' माच लाभ उरायनो थाखाय आंबो उरायगोन दे नोंनि एलबियाव अन थेंक इउ हेलौ एभ्रिवान प्लिज सापर्ट दाना गैयालै ब्रा सापर्टआनो गैला नै अनामिकाजों नोंजोंल'सै थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच अन थेंक इउ गेप्सना एलबि होना होबाय माथो आरडि ब्र दोननोसै नामा दे आरडि ब्र अनामिकाजों नोंजोंल'सै माथो दे आरडि ब्रसै मा नामखौ रिउसन ना मा बुंखो आरडिया रिउडिसन ओमफ्राय कमेडि हेलौ कमेडि आनाखाया कमेन्ट होदों बाय बाय दे अके बाय बाय थेंक इउ स' माच जोंना आरडि आरो एभ्रिवान गाइस साबायखर अनामिका थेंक इउ स' माच सापर्ट खालामनो थाखाय रोजा रोजा साबायखर थेंक इउ स' माच बाय बाय ब्र सि इउ एगेन थेंक इउ बाय बाय